Serare. Moजां फरायदो आगैमोन दे नायो जोंसो खुलुमनांगौ मोजां जादे आगैमोन दे मोजां जानो नाजाथार दे आगैमोन गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै आङो दंफैयो खैराबारि घगापारा आङो खैराबारि बाथौ जोंनि टेम्पोलाव मन्दिराव फैदोंमोन बेनिफ्राय जोंहा फंबाय रस खालामग्रा मिथुन फंबायमोननियाव आं फैदोंमोन बेनिफ्राय मोनसे बिसोरनि गामियाव बा बिसोरनि न'खरावनो मोनसे जोबोर गिदिर जाथाय जोबोर दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि समाजाव बेफोरबायदि गोबां दङ दा आङो बे आगै सानैनिफ्राय माखासे बाथ्राखौ मोनथिनानै लानि बिसोरनि न'खरनि सोमोन्दै आगै दा नों मा क्लासाव फरायो सेकेन्ड इयार फाइनाल होगोन सानैबो फार्स्ट इयार मा नाम आगै नोंना सुमित्रा बर' सुमित्रा बर' नोंना खुलुमबाय आंनि मुङा रैसुमै बर' बबे कलेजाव आगै खैराबारि जुनियर कलेज सानैबो आंना बिष्णुज्योति बिष्णुज्योति हाई सेकेन्डारि बर' गोजा फरायना सानैबो एसामिस सानैबो एसामिस फरायो अके बेनिफ्राय नोंसोरनि आइ बाबा गैया जोंहा जों आबै आबौ आमाइ आनैमोननियाव फरायनो थायो आरोना उन्दैनिफ्रायनो बाबा गैया बाबा थैखादो उन्दैयावनो आइया ओमफ्राय नोंसोर बबाव थायोमोन उन्दैयाव बेयावनो ना गुबुन जायगायाव बेलेगाव ओरैनो कटाबारि थायोमोन गुवाहाटि कटाबारि ओरैनो बाबाया गुवाहाटिनिमोन बाबाया बुक'सौकानिमोन आरो जों गुवाहाटि कटाबारियाव थायोमोन आरो आइया बेनिमोन ना ओमफ्राय नोंसोर बाबाखौबो नुवासै नुदों उन्दैयाव नाथाय गोसोआव गैया ना ओमफ्राय बाबाया माने गैला ओमफ्राय नोंसोर बाबाखौ जेबो गोसोआव गैया आरो ना बेनिफ्राय आइया बाबा थैखांनायनि उनाव खानैसो थानानै इयाव लाबोना लाफैदोंमोन आरो गामियाव फैबाय नोंसोरो आरो माखासेफोर थानानै आइया खामानि मावनो थांगोन ना थांबाय आरो गुवाहाटियाव लोगो सासेदो कटाबारियाव माने गुवाहाटियावनो थांफिनबाय गुवाहाटियाव थांदो आरो मिथिया जोंबो खोन्थालाङाखै नोंसोर बेसेबां गिदिरमोन फिसामोन थेवब्लाबो एसे गोसोआव दं आरो ना इखो माहाय बागुरबाय मोखांफोरखो थेवबो इखो थांनायखौ गोसो दं आरो नालांदो इफोरखो इनिफ्राय थांनायनो खबर गैया दिनैसिम गैया नोंसोर माने कलेज फरायलांबाय दिनैसिम गैया अब्लाथ' 10 बोसोर बेसेबां जागोन 10 12 11 जाबाय बारा जागोन नोंसोर कलेज फरायलायबाय ना बारा जागोन 10नि बारा जागोन क्लास 4 ना 3 थानायमोन आरो क्लास 3 4 आव थांदों ना बेनिफ्राय जाय सासेसो थांफादो बे गामिनिमोन गामिनिमोन मा नाममोन बेनि नामा मा नाममोन दिबि बर'मोन दां दिबि बर'मोन बे मानसिया दा गामियाव बिसिनि न'आ बबाव दिबि लाना इखिनियाव दङ आरो ओमफ्राय बे मानसिया फैगोन ना फैयाखै बे मानसिया सानैसो थाना फैयोमोन थांखांनाय उनाव बेनिफ्राय दा मिथिया आरो खबर मिथियाखै जोङो ओमफ्राय नोंसिनिया थांनाय दिननिफ्रायनो सानसेबो फैखायासै माने थांनाय दिननिफ्राय बै समावथ' फनबो गैयामोन ना गैयामोन माने दिनैसिम नोंसिनिया फैखाथाराखै आरो ना बेखौ फैनाय नुदोंमोन ना बे दिबिखौ फैनाय नुदोंमोन फैदोंमोन ओमफ्राय बेबो फैला दा फैयाखै साननो गोनां ना नोंसोर माने नोंसोरखौ नुनानै आइया दा नोंसोरखौ बोरैबा नुफ्लांबाय बा बबावबा दोङो बा गुवाहाटियाव दोङो नोंसोरनि आइखौ नोंसोर मा बुंनो सानो फैजानो लुबैयो आइखौ नायनो लुबैदो बेफोरबायदि फैजानोथ' लुगैयोनो दा फैयाबा जों फैगोन होननानै सानो आरो खानसे खमावबाबो आइखोना नायनोथ' लुगैयोनो निजानि बिमा मा नाम आइनि नामा मनास्रि बर'मोन दासमोन आरो सिगाङो मनास्रि दासमोन सिगां बर'मोन हाबा जाखांनायनि उनाव दास जाबाय बर'निफ्राय हारसा दिनैसिम माने आइया फैयाखै नोंसोरबो नायनो लुबैयो नामखौ खेबसे मनास्रि दास जोबोद दुखुनांथाव बेनिफ्राय नोंसोरखौ माने उन्दैनिफ्रायनो आबै आबौआसो दिनैसिम फरायहोगासिनो दङ आबै आबौ न'आवनोसो थायो आबै आबौनि न'आवनो देरबाय आरो नोंसोरना आबै आबौआ मा मावो जेबो मावा आरो ओरैनो फैसा माहाय जिखौ मोनो बेखौनो होयो आरो बिबाय बांला मोनो बेजोंनो नोंसोरखौ आबै आबौमोना फिसियो आरो ना जोबोद
दुखुनांथाव बेफोरबायदि नोंसोरखौ एसेबां खस्थ' खालामनानै आबै आबौआ फेदेरदो एसेबां दिनै कलेज फरायलायबायना आगैमोन नोंसोरबो जेसेबां हायो मोजां जानो नाजा ना दा जि जाना थांबायानो ना आगै दा हास्थायो जोंबो नोंसोरनि आइया जाहाथे मोजाङैनो दं खोमा ना जेबो जायालासिनो मोजाङैनो दङ खोमा मोजाङै बबेबा खामानि मावनानैब्लाबो बा सोरदोबा थानानैब्लाबो बेफोरबायदि संसारबो खुंनो हायो न' दा जों बेखौ सानबाय थानानै दुखु जाबाथ' लाब जानाय नङा न' आगै थेवब्लाबो गोसोआवथ' थाखागोन जों बेखौनो हास्थायगोन जाहाथे सोरबाफोर बे भिडिअखौ नायफ्लांनानै नुफ्लाङोब्ला आइया माने नायनो लुबैयो मोखांखौ ना नांगौ जायोब्ला थांनानैबाबो खबर लाहैगोन आइखौ नायहैगोन ना बेफोरबायदिनो बिमासो जायबाबो फिसाया बिमाखौ गोसोखांखागोन दिनै जोंनि बर' समाजाव गोबां दङ बिमायासो फिसाखौ गारना खारो नाथाय दिनै फिसा सानैया देरनायनि उनाव बिमाखौ नायनो लुबैयो दुखु आरोना दुखुनांथाव नोंसोर जेसेबां हायो मोजां जायाखै दे नोंसोर आबौ आबौआ दिनै नोंसोरखौ एसेबां फरायनो होबाय गिदिरबो खालामबाय नोंसोर जेसेबां हायो एसेबांनो फरायनो नाजागौमोन दे फाल्थु जानाङा दे आगैमोन दे नोंसोर दिनै नायनायावबो महराबो मोजां फरायनायावबो बेफोरबायदिनो जेरै नोंसोर मोजां फरायनायावबो बेफोरबायदिनो गोसो होदो आगैमोन दे नोंसोर आबै आबौआ नोंसोरखौ एसेबां खस्थ' खालामनानै फेदेरबाय नोंसोरबो माबा मोनसे मावनानै माबा मोनसे खामानि मावनानै ना आबै आबौखौ जाहाथे फिसिफिननो हायो बोरायबा बुरैबा ना दिनैनि दिनाव पुलिस साख्रि ओंखारसोबाय SSC जब ओंखारसोबाय आगैमोन ना नोंसोर दिनैनि फिसाबो हाइटआबो मोजां खारनाय बायदिसिना प्रेक्टिस खालामाखैमोन ना सोरबा आइडिया होगोन ना होआ गामिफोराव खारनांगौ साख्रि मोननो दिनैनि दिनाव पुलिस SSC आव CRPF BSF दुनियानि सिख्लाफोरा दिनै मावनानै दोङो धोनि न'खरनि गथ'फोराबो बिदि मावना दोङाखैमोन दे नोंसोरबो दा कलेज फरायबाय थानायावनो नाजादे आगै दे नोंसोरनि बयसआ जेब्ला बेसेबां 18सोनिफ्राय लायो बेसेबांसोनिफ्राय लायो SSC आव 18 बोसोरनिफ्राय पुलिसफोरावबो दे दाथ' 18 बोसोर जाबायना अब्ला आगैमोन ट्राय खालामदे आगैमोन जाहाथे नोंसोर माबा मोनसे मोजां जानो हायोब्ला आबै आबौखौबो फिसिफिननो हानाय बायदि न' आगैमोन दे कलेजावबो थांदो बेनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ सोरनियावबा सोंना ला साख्रिनि मा ओंखारदो पुलिसनि मा ओंखारदो दे आगै बानाङा माबा मोनसे माव दे आथिङाव गसंनो नाजा बेनिखायनो आं बुंगोन जोबनायाव सोरबाफोर मनायस्रि ना मनायस्रि दास सोरबाफोर मिथियोब्ला जेबो नङा न'खरनि गथ'फोरा नायनो लुबैदो खोन्थाहर कमेन्ट बक्सआव नायफैजागोन नंना नङा जाहाथे जायबाबो बिमासो ना गोसोखाङो मायबा बुंबावनो हागोन नोङो जोबनायाव नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय जोंबो नायनो लुगैदों उन्दैनिफ्रायनो नेगासिनो इखिना दिनहालागै आखा खालामो फैगोनदां खानसे समाव होनबाबो माने बेखौनो आरो मा बुंनो जेबो नङा आगै नोंसोरो मोजां जा न' नोंसोरो मोजां जा आरो भगबाना नायफिनगोन भगबाना नोंसोरनो आशिर्बाद होगोन जेरै नोंसोरखौ खस्थ' खालामनानै आबै आबौआ फेदेरदो नोंसोरबो मोजां जागोन नंना नङा जागोन दे आगैमोन दुखुआव थाबाय थानाङा दुखु जानाङा जेसेबां हायो मोजां फरायनायजों लोगोसे साख्रि नागिरनो नाजाथार दे दिनैनि दिनाव फैसा थाइसेबो नाङा पुलिस साख्रिफोराव आगैमोन दे नाजा इमान मोजां नोंसोरो गोजौबो हाइटआबो दङ दे आगैमोन दे ओरैनो फाल्थु मबाइलफोराव गेलेनानै मबाइल गिदिर लानानै जानला मोनला गोदाव सोराव जालाबायना दे मोजां सानै हयै नाय जिबनखौ जोंफोरा जेबोआनो गैया जों बबेथिं थांबा मोजां जागोन मोजां नायदे आगै दे अब्ला आं बेखिनिखौनो बुंनो हागोन आगै आरो आं मा बुंबावनो जोबोद दुखु मोनबाय नोंसोरखौ लोगो मोननानै जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जोबोर काहानि दङ गामि हाबनानै नायोब्ला नुयो मा होनना बुंनो जों दा उफाय गैया बेफोरबायदिनो खोनासंनानै बा नायनानै थानो गोनां जायो आसा खालामो बेनि बिमाखौ सोरबा गुवाहाटिफोराव लोगो मोनबाय बायोब्ला नामखौथ' बुंबाय बोरैबा मोनथिबायोब्ला माने खबर होजागोन आंनि कमेन्ट बक्सआवनो खबर होजागोन बेफोरबायदि मानसिया बेफोरबायदि जायगायाव दङ बेफोरबायदि नामनि मानसि बेफोरबायदि खबर होजागोन आरो जोंनो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द